खुलुमबाय लोगो नोंथांनि सिगाङाव आङो दिनै फिलिंस खन्थाइ लानानै फैबावदों। बे खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां देरहासात नार्जारि दामुफुरनिफ्राय। बिथांनि खन्थाइनि मुङा जादों गोमालांनाय नोंनि सावगारि। फैदो दिनै बिदिब्ला बिथांनि आबुं खन्थाइखौ खोनासंदिनि। नोंनि सावगारिया आंनि गोसोआव जायगा गैला, बियो माब्लाबानो गोमालांबाय। नोंनि सावगारिया आंनि गोसोआव जायगा गैला, बियो माब्लाबानो गोमालांबाय। बियो माब्लाबानो गोमालांबाय। दिनै सानबोलावरिनि गेजेरजों सम सम गोसोआव ख्लाब ख्लिब बेरखांफैनो नागिरो बिनि मुस्रि। नाथाय खाबु मोना नोंनि थगायसुलि गोसोआ। एखनब्ला दिउ दिउ रागा जोंहोयो आंनि गोसोखौ। महर लानो नागिरो हाथरखिनि। माबोरै थानो आंलाय आन्दायनानै थानो। एखनब्ला दिउ दिउ रागा जोंखांहोयो आंनि गोसोखौ। महर लानो नागिरो हाथरखिनि। माबोरै थानो आंलाय आन्दायनानै। बिथांनि खन्थाइया एसेयावनोसै। बिथांनि खन्थाइखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो पेजखौ फल' खालाम दाबावदो। गोजोन्थों, खुलुमबाय।